खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। केरेलायाव मोनसे गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथाय जादों। बे जाथायाव सासे आइजोआ जिउ गोमानायजों लोगोसे सा 35 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। जाथायनि सोमोन्दै मिन्थिनो मोननाय बादिब्ला केरेला रायजोनि सिङाव थानाय एर्नाकुलम होननाय जायगायाव मोनसे कन्वेन्शन हलाव खृष्टान धोरोमनि प्रेयार दंमोन, जेराव खमैबो 2000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा बे प्रेयाराव बाहागो लादोंमोन। नाथाय प्रेयार जाबाय थानाय समावनो फुंबिलिनि 9:30 रिंगायाव मोनसेनिफ्राय मोनसे गासै खनथाम प्रेयार हलाव बमा बेरफ्रुनाय जाथाय जायो। बे बेरफ्रुनाय जाथायाव सासे आइजोआ जायगायावनो जिउ खहा जायो आरो सा 35 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। बे बेरफ्रुनाय जाथायाव आईईडी बमाखौ गंसे टिफिन बक्सआव सोनानै लाबोनाय जादोंमोन होननानै केरेलानि डीजीपीआ फोरमायदों। बे जाथायखौ नायबिजिरनो थाखाय एनआईएआ जागायबाय आरो एनएसजी कामान्ड'आबो एनआईएजों नायबिजिरनायाव मदद होनो दिल्लीनिफ्राय थांदों होननानै मिथिदों। बे जाथायखौ लानानै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा केरेलानि गिबि मन्त्रि पिनाराई विजयनजों जानबुङाव रायज्लायना खौरां लादों आरो गोनां जानाय बादि मदद होगोन होननानै खोथा होदों। दा जोखोम जानाय सुबुंफोरखौ खाथिनि एर्नाकुलम मडेल हस्पिटालाव फाहामथाय होनाय जादों। बे बेरफ्रुनाय जाथायखौ उदखारि हामासखौ हेफाजाब खालामग्रा सुबुंफोरा खालामदों होननानै सन्देह खालामनाय जादों, मानोना साननैसो सिगां बे जायगायावनो साननैसो इजराइलनि इहुदिफोरखौ नुनो मोननाय जादोंमोन। जानो हागौ बिथांमोनखौनो थांखिनानैनो बे बेरफ्रुनायखौ खालामदों खोमा होननानै आरो बिनि सानसे सिगांसो मालाकपुरामाव जानाय रेलियो हामासनि आगुनि आर्मि चिफआ खृष्टान, हिन्दु आरो इहुदिफोरनि बेरेखा माखासे खोथा बुंनायखौ नुनो मोनदोंमोन। आरो दा बे बेरफ्रुनाय जाथायावनो सोमोन्दो थानाय सासे सुबुङा गावखौनो केरेलानि त्रिशुर कटकारा पुलिस थानायाव गथायदों होननानै मिन्थिनो हादों। बिटिआर सोरखारनि मोनसे बाखनायजाथाव खामानि। बिटिआर सोरखारा खनसेयैनो आलारि सोरां बिथांखिनि दारै गं 14 गामिफोरनो 2 लाख चेक राननानै होदों। मैया कक्लाबारि समस्तिनि एमसिएलए मन्टु बर'आ कक्लाबारि समस्तिनि सिङाव थानाय गं 14 गामिफोरनो मन्दिर, नामघर बायदि लुनायनि मुङाव आलारि सोरां बिथांखिनि दारै गंफ्रोमबो गामिनो 2 लाख रांहै चेक गथायनानै होयो। बे 2 लाख रांनि चेकखौ मोननानै बुथिया भबाबारि, राखल गसाइगर आरो सोनाब हिराबारिनि सुबुंफोरा एमसिएलए मन्टु बर'खौ साबायखर बावनायजों लोगोसे गोजोननाय मोननायखौबो फोरमायदों। बे हाबाफारियावनो बिथाङा बाहागो लानानै फोरमायो दि आलारि सोरां बिथांखिखौ बिटिआरनि गासैबो समस्तिफोराव थानसालि एबा मन्दिर बायदि लुनायनि मुङाव गंफ्रोमबो गामिनो 2 लाख रांहै हरनाय जागोन बिटिआर सोरखारनि दारै। बिनि अनगायैबो बिथाङा 17 बोसोर बिटिसिखौ खुंबोनाय हाग्रामानि सरखार आरो 3 बोसोर बिटिआरखौ दैदेननाय प्रमद बर'नि सोरखारनि गेजेराव हा आरो अख्रांनि फारागथि दं होननानै फोरमायो। बिटिआरनि इएम थामहिनबा बिजेपि दोलोनि दैदेनगिरि इएम गौतम दासनि सायाव रां दाबिनायनि गिदिर अजद। थांनाय सानसेनि सिगांसो खौरां बिजोङाव इएम गौतम दास बिथाङा रां दाबिनायनि खोथाखौ नंखाय होननानै खौरां बिजोङाव फोरमायदोंमोन, नाथाय फिन मैया अलंबार केरखातारि होननाय सासे सुबुङा ट्रेड लाइसेन्स बानायनायनि मुङाव इएम गौतम दासआ 2 लाख रां दाबिदों होननानै खौरां मेल खुंनानै फोरमायदों। बेजों लोगोसे जुदि 2 लाख रांखौ होआब्ला वाइन शपखौ बन्द खालामना होगोन होननानै हुमखि होदों आरो बेफोर रांखौ हौली बिसिडिसिनि चेयारमेन सिमल सरकारनि दारै लानो नागिरदोंमोन इएम गौतम दासआ होननानै फोरमायो बिथाङा। थारैनो बिटिआरनि सिङाव इएमफोराबो रां दाबिनायाव ग्लोबबा दंसै नामा? बेयो राइजोफोरनि गेजेराव गेदेर सोंथि सोमजिखांदों। बे बाराव जम्मु काश्मीर पुलिसआ खालामगोन स्पेशल अपारेशन। गोबां स्पेशल कामान्ड'नि हेफाजाबै उदखारिफोरनि हेंथायै खालामगोन स्पेशल अपारेशन। बुंनो थाङोब्ला जम्मु काश्मीरआ भारत हादरनि मोनसे सेनसिटिभ जायगा एबा जाय जायगायाव माबे समाव गुलि बारुदनि उखुन्दै गयो बेखौ बुंनो हाया। बेबायदिनो गोबाव समनिफ्रायनो माब्लाबा फिसा फिसा भारतारि फायखि आरो दुथां उदखारिफोरनि गेजेराव दावहा जानायखौ नुनो मोनबोबाय थानाय जायो, नाथाय बे खेबाव जम्मु पुलिसआ गुबुन मोनसे आलादा थांखि लादों उदखारिफोरनि हेंथा। स्पेशल अपारेशन खालामनो थाखाय बे बाराव गासै सा 300 स्पेशल कामान्ड'फोरखौ खामानियाव थिसनबाय। बेजों लोगोसेनो गासै पुलिस थानाफोराव गोबां गोहोगोनां हाथियार आरो माखासे बुलेटफोर गारिखौबो होनाय जाबाय। जम्मु काश्मीरनि डीजीपी दिलाक सिंह बिथाङा फोरमायनाय बादिब्ला खालामनो लानाय स्पेशल अपारेशना जम्मु काश्मीरनि थागिबिफोरखौ दुथां उदखारिनिफ्राय रेहाय मोनहोनायाव मदद खालामगोन होननानै फोरमायदों।
इजराइल आरो हामासनि दावहानि गेजेराव बुहुमनि बयनिख्रुइबो धोनिसिन सुबुं इलन मास्कनि आगान। थांनाय बोसोरनि सिगां रासिया इउक्रेन दावहायाव इलन मास्कआ गावनि स्टारलिंक सेटेलाइटनि दारै इउक्रेन हादोरनि सुबुंफोरनो फ्रि इन्टारनेट सिबिथाइ होनानै दावहायाव इउक्रेनखौ मदद खालामदोंमोन। थिग बेबादिनो इजराइल आरो हामासनि गेजेराव जानाय दावहायाव फिन इलन मास्कआ आगान खोख्लैबाय। बे दावहायाव बिथाङा इजराइल हादोरजों एयार स्ट्राइक खालामना गोग्लैसोना थानाय फिलिस्तिन हादोरखौ फ्रि इन्टारनेट नेटवर्क आरो जानाय लोंनाय मुवाफोर जगायना होगोन। सुबुंथिनि थाखाय गाजायाव थानाय सुबुंफोरा नेटवर्क गैयैनि थाखाय बहा मा जादों बेखौ खौरांफोरखौ मोननो हायि जादों, जायनि थाखाय इलन मास्कआ गावनि स्टारलिंक सेटेलाइटखौ गाजानि कल रायज्लायनो हानाय बादि सुबिदा खालामना होनो आखायाव लाबाय। दा बे खौरांखौ इजराइल हादोरा मोननानै इलन मास्कनि सायाव गोजोननाय मोनैखौ फोरमायदों। नाथाय इलन मास्क बिथाङा गावनि गोसोबादि खामानि मावो, बिथांखौ रावबो हादोरा बादा होनो हाया। मख'नो गोनांदि बिथाङा साउथ आफ्रिका, कानाडा आरो इउएसएनि थागिबि। बिथाङा 225.5 बिलियन डलारजों बुहुमनि सेथि धोनिसिन सुबुं। बिथाङा टेस्ला, स्पेस एक्स, टुइटार आरो स्टारलिंक बायदि कम्पानिनि बिगोमा। आरोबाव बर' हारिनि लाइमोन सासे जिउ गोमालायबाय। जोंनि बर' हारिनि अनजाथाव बर' सुबुंफोरा नखरखौ सालायनो थाखाय आरो उदैखौ सुफुंनो थाखाय बायजोआव खामानि मावहैनो गोनां जायो। बेफोरबादियाव माखासे सुबुङा नखर जौगाहोनायाव जाफुंसारनोबो हादों, नाथाय माखासे सुबुङा गावनि जिउखौबो बावनो गोनां जादों। जोंनि बर' सुबुंफोरा बायजोआव खामानि मावनो थाहैनानै बायदि बायदि जाथाय जानानै गोबाङानो जिउ गोमाबोबाय। बे बारावबो उदालगुरि जिल्लानि कलायगाव भुयाघाट होननाय जायगानि खरगेन बर' मुंनि सासे लाइमोना गुवाहाटी नोगोरमायाव गोबाव समनिफ्रायनो रिक्सा सालायनो थाहैदोंमोन आरो रिक्सा सालायनानै नखरखौ दैदेनबोदोंमोन। नाथाय थांनाय 27 अक्ट'बर खालारखालि रिक्सा सालायबाय थानाय समावनो हरखाबै रिक्सा सायावनो जिउ गोमायो खरगेन बर'आ। नाथाय दुखुनांथावना बाथ्राया बेनोदि खरगेन बर'नि गोथै सह'खौ जोबथा बिदाय होनो थाखाय रांखावरिनि आंखालाव न'सिम लाबोनो हायासै। गुवाहाटीयावनो पुलिस बिफाना बिदाय होनाय जाबाय होननानै नखरनि सोद्रोमाया फोरमायदों। थांनाय 15 अक्ट'बर खालारनिफ्राय एप्लाइ जानाय आसाम पुलिसनि बिफाननि थाखाय आर'ज बिलाइ गथायनाय बारग' एनडिबि मावथिफोरनि थाखाय आसाम सोरखारा 2 जौखोन्दो मासि थिखानानै होदोंमोन। नाथाय बे 2 जौखोन्दो मासिनिफ्राय माखासे बारग' एनडिबि मावथिफोरा जानगाराव थानो गोनां जादों। बिनि सायावनो मैया माखासे जेंनाफोरखौ लानानै धेमाजि जिल्ला एक्स एनडिबि वेलफेयार क'अर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि भद्रेश्वर सरगयारिनि खौरांगिरि मेल। बिथाङा बुंनाय बादिब्ला बिटिआरनि बायजोनि एक्स एनडिबि केडारफोराबो बे 2 जौखोन्दो मासियाव आर'ज बिलाइ गथायनो खाबु मोननो नांगौ आरो बिटिआरनि बायजोनि जेसेबां एक्स एनडिबिफोर दं गासैखौबो बिटिआर सोरखारखौ अनसायहरनो खावलायदों बिथाङा। थामहिनबा बिथांमोना आसाम पुलिसनि आर'ज बिलाइ गथायनायाव एनडिबिनि फोरमानलाइखौ आपल'ड खालामनो हादोंब्लाबो बे 2 जौखोन्दो थिखानाय मासियाव बाहागो मोननाय नङा होननानै फोरमायदों। मानोना बिथांमोना एसपि अफिसनिफ्राय एनअसि मोनाखै होननानैबो फोरमायदों। बनरगावनि रायजोफोरा बर' हारिनि मोनफ्रोमबो जेंनायाव गसंथाबोदोंमोन। बर' हारिनि सोमावसारबोनायाव जिउ बावबोनानै सोमावसारबोदोंमोन, नाथाय बनरगाव हालामाव दासिमबो जेबो जौगानाय लाबोनो हायाखैमोन। बेनिखायनो आथिखाल बिटिआर सोरखारखौ दैदेननाय प्रमद बर' बिथाङा बनरगावनि लक्ष्मी पुजायाव बाहागो लानानै माखासे गोनां खोथाफोरखौ फोसावनानै फोरमायथिना होदोंदि बनरगाव हाथाइसालिनि थाखाय बाजार सिट खालामना होगोननि बाथ्रा बुंदों आरो बेजों लोगोसे एपिजे आब्दुल कालाम फैनाय जायगायाव 5 कौटि रांनि स्टेडियाम लुफुंनानै होगोन होननानै बुंथिदों बिथाङा। गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ठ पुलिस थानानि मोनसे इजिटिपि हानजाया 3 दुथां दाखाथि हमनो हादों। पुलिस बिफाना फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया थांनाय रबिबारनि फुंबिलि समाव बशिष्ठ राजा लामायाव सासे सुबुंखौ गाग्लोबनानै 10,030 रांखौ सेख'नानै AS 01 FA 3206 नम्बरनि गंसे बाइकजों 3 दुथाङा जोबोर गोख्रैथिजों खारलांनाय समाव होसोनानै हमनो हादों होनना पुलिस बिफाना मिथिहोदों। हमजानाय 3 दुथांफोरनि मुंफोरा फारियै लालमटिनि लाकी बर्मन आरो गुबुन सानैया खानापारानि प्रान्जल बर' आरो प्रकाश बर' होननानै मिथिहोदों। दा बिसोर 3खौ पुलिस बिफाना गावसोरनि आवथायाव लाबाय आरो आयेननि साजा होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।